মই এটা ভুল কৰিছো হেতু কি কি জানে মই তেওলোকক পাগল কৈছো সেই কাৰণে মই ক্ষমা প্ৰাৰ্থী दिनैहाय जितु जोंनि हाग्रामा महिलारिसानि सासन खालामनाय बिटिसि सोरखारनि एम बेगम आक्तार आहमेदा जोंनि बेसेबांबा गिदिर बर' हारिनि बयनिख्रुइबो देरसिन पावारफुल जाय गैयाब्ला जोंनि बर' हारिनि राव आरिमु थुनलाइ आसारखान्थि एभ्रिथिं जों बर' हारिनि थाखाय खोमसि बेबायदि माहारियारि दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिखौ दिनैहाय मान इज्जत होनो रोङाखै बेगम आक्तार आहमेद मोन बायदिया दिनैसिम दासिम जोंनि बर' हारिनि गिदिर गिदिर लिडारफोरनि खुगानिफ्रायनो जाय खोथाखौ खोनानो मोनाखै बे खोथाखौ सासे बांलादेशीनि खुगानिफ्राय खोनानो मोनदों बेबो जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि थैनि बिनोमायै मोननाय सनानि राजगादियाव जिरायनानै बे खोथाया जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौल' नङा गासै माहारिखौनो लाजि फोनांनाय जादों आरो हारिखौ असनमान खालामनाय जादों आरो लोगोसेयैनो मुंख्लंफोरखौ असनमान खालामनाय जादों दिनैहाय बिथाङा जोंनि बिटिसिआव थानानै जोंनि 6 शिड्यूल एरियायाव थानानै एबसु बायदि गोथार आफादखौ मान होनो रोङाखै पागल होननानै बुंदों बेफोरबायदि थौले बुरबक माइन्ड लानानै बिटिसिखौ शान्ति सुक्तियै माबोरै दैदेनलांनो नागिरदों बिथांमोना दिनैहाय बिटिसिआ हाग्रामा महिलारिमोन बायदिनि आखायाव दं बे जों बर' हारिनि थाखाय जोबोद मोनसे दुखुनांथावना खोथा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा स्पष्ट हिन्दी भाषाखौनो फंसे बुंनो रोंगौ ना इंलिशखौनो रोंगौ ना स्पष्ट आसामिस भाषाखौनो बुंनो रोंगौ दिनैहाय आसामिस भाषायाव दंफाङा माखौ बुङो बेखौनो मोनथियै मानसि बिथाङा सादा जालायनाय लोगोआ मा बेखौनो बुजियै मानसि बिथाङा बेफोरबायदि दैदेनगिरिया बै आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मानि सेराव गसंहैनानै जोंनि बिटिसिनि थाखाय माबा मोनसे डेभेलपनि थाखाय बिख'ना लाबनो गोहो दंना थै दंना बिथांनाव गैया हेमन्त बिश्व शर्मानि थाखाय हाग्रामा महिलारि सारा दासान्दै मासे पुतला तो जियानो जा दाखालि जिहेतु बिपिएफनि एम बेगम आक्तार आहमेदा एबसुखौ पागल रावजों सोंखारिनायनि सायाव निमाहा बिफैदों एबसुनिसिम नोंथांमोना नायलांनो हागोन কথা মই যদি ভুল কৰিছো তেতিয়াহে মই ক্ষমা খুজিম মইতো কোনো ভুল কৰা নাই বুলি মোৰ মনে ধৰিছে মই নিজে আত্মবিশ্বাসী মই কোনো ভুল কৰা নাই গতিকে ভুল যদি কৰিছো তেতিয়া ক্ষমা খুজিম আপোনালোকে নিজেও ইনভেষ্টিগেশ্যন কৰিলে হ'ল সময় সীমা তেওঁলোকৰ ইচ্ছা হৈছে তেওঁলোকে বান্ধি দিছে মই ভুল কৰা নাই মই যদি ভুল কৰিছো মই এটা ভুল কৰিছো হেতু কি কি জানে মই তেওঁলোকক পাগল কৈছো সেই কাৰণে মই ক্ষমা প্ৰাৰ্থী কিন্তু সুস্থ মগজুৰে যাতে তেওঁলোকে ছাত্ৰ ছাত্ৰী সকলৰ হাতত যেটো তেওঁলোকৰ ফ্লেগ তুলি দি পেলাই আজি পবিত্ৰ সদনত যেটো আক্ৰমণ কৰিছে হেতু যাতে তেওঁলোকে নকৰে কাৰণ ছাত্ৰ ছাত্ৰী সকলে যেতিয়া তাতে বা যিসকলে এটো মানে পবিত্ৰ সদনটো আক্ৰমণ কৰিছিলে তেতিয়া কিন্তু তেওঁলোকৰ ফ্লেগ আছিল হাতত তেওঁলোকেও নিজৰ স্থিতিটো স্পষ্ট কৰিলে ভাল পাম যে এই ফ্লেগটো সংগঠনৰ ফ্লেগটো তেওঁলোকৰ নহয় এইবিলাক ইনভেষ্টিগেশ্যন হ'ব আমাৰ বিটিসি গভৰ্নমেণ্টে ইতিমধ্যে ইনভেষ্টিগেশ্যনৰ কাৰণে এফআইআৰ দাখিল কৰিছে আসাম গভৰ্নমেণ্টকো মানে লিখিছে ইয়াৰ ওপৰত ইনভেষ্টিগেশ্যন হ'ব লাগে ইনভেষ্টিগেশ্যন হ'লে আপোনালোকে সকলোৱে গম পাব কি হৈছে কি হোৱা নাই